खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दैयाव दुगैनो थांनानै फिन सासे बर' फरायसानि जिउ खहा क'क्राझार सीआईटीआव फरायनाय दिपज्योति बसुमतारी बिथाङा दैयाव दुगैनो थांनानै गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला दिपज्योति बसुमतारी आरो बिथांनि साबा लोगो गासै 7 खौरां दैयाव दुगैनो थांदोंमोन बेयावनो दिपज्योति बसुमतारीया दैयाव गबोदों जाथायनि सोमोन्दै क'क्राझारनि सीआईटीआव मिथिहरनायबो जादोंमोन दिपज्योति बसुमतारीनि गोथै देहाखौ नागिरनायबो जादोंमोन नाथाय मैयानि समसिमाव बिथांनि देहाखौ मोननो हानाय जायाखैमोन रिपर्टनि बायदिबा दिपज्योति बसुमतारी बिथाङा गुबैयै गुवाहाटी मालिगावनि थागिबिमोन आरो बिथाङा दा क'क्राझारनि सीआईटीआव फुड इन्जिनियारिंनि डिप्ल'मा खालामगासिनो दंमोन बिथाङा 5th सेमिस्टारनि फरायसामोन होननानैबो मिथिहोदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां जाबाय होननानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा सिगांनि समफोराव बुंबोदोंमोन बेनि अनगायैबो रन्जन दैमारिया फोथायनानै बिटिआर गोरोबथायाव मा दं बेखौ नायालासे गोरोबथायाव सागान होदों होननानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथां बुंनाय रावखौबो जों बावनानै थाङाखै फारसेथिं रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै सोरखाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो बुंबोबाय थादोंमोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो आरो मा खोनानो मोनखो जायखिजाया दायनिगिरि फोसावजाखानाय मानसिखौ गोरोबथानि गेजेरजों उदां खालामनाया जाथावना नङा आयेन आरो गोरोबथानि गेजेराव एफाग्राब सोमोन्दो गैया गोरोबथा जाबानो उदां जागोन बेबायदि जेबो खोथा गैया बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जायनाखि रन्जन दैमारि बिथाङा बिटिआर गोरोबथानि सागानगिरिमोन नाथाय बिटिआर गोरोबथा जानायनि 3 बोसोर बारलांनायनि उनावबो बिथाङा दिनैसिमबो उदां जानो हायाखै बेनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फिननाय होदोंदि ओरैनोथ' बिथाङा उदां जाया जायनाखि बिथांखौ दायनिगिरि फोसावखाबाय बेनिखायनो गाबोन सबनिहा उदां जागोन होननानै बुंनो हाया जुदि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौब्ला बेखौ आयेनासो उदां खालामगोन जायखिजाया दायनिगिरि फोसावजाखानाय सुबुंखौ गोरोबथानि गेजेरजों उदां खालामनाया जाथावना नङा होननानै बुंथियो बिथाङा आयेनासो रन्जन दैमारिखौ दायनिगिरि फोसावदों जुदि आयेना रन्जन दैमारिखौ दायनिगिरि नङा होननानै फोसावोब्लासो नङाब्ला बिथांनि साजाखौ बिजिरसालिया खम खालामनानै होयोब्लासो जागोन होननानैबो बुंथियो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा लोगोसे बुंथिबावदि गोरोबथा जायोब्लानो उदां जागोन बेबायदि खोथा गैया बिथांखौ बिजिरसालिया दायनिगिरि फोसावदों बेनिखायनो बिजिरसालियासो थांखि लागोन जायनाखि रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय आयेननि गेजेरजों खामानिया जागासिनो दं बेनिखायनो बेयाव राव होनाया थिक नङा होननानैबो बुंथियो एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा लोगोसे फोरमायथिदों दि दासिम फ्राय 250 एनडिएबिफोरा उदां जाबाय दायनिगिरि फोसावजानाया रन्जन दैमारिल' नङा रन्जन दैमारिनि अनगायैबो 30-40सो दङ होननानै बुंथियो लोगोसे एनडिएबिनि मोनब्रै फेक्सननि 7,000नि गोबांनो रिहेबिलिटेसन होनो गोनां दंमोन बेनि मादाव बांसिनानो होनाय जाबाय खालि 600नि गोबांनोल' होनो आद्रा दंसै होननानैबो फोरमायथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा अल बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशना 30 सेप्तेम्बर अदेबानि गाबोन धरना हाबाफारि लानो हांख्रायदों बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां दाबि खालामनायनि उनावबो बिथांमोननि दाबिखौ सोरखारा खोनासङैलाय सोरखारखौ खोनासंहोनो थाखाय गाबोन धरना होनो हाबाफारि लादों बिथांमोनहा क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव 2 घन्टा धरना होनाय हाबाफारि लानाय जागोन जाय साना टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय गोनांथार सान जागोन होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बिटिआरनि मोनबा जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो तामुलपुरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा जाहाथे धरना होनायाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय खावलायहरदों क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव फुंनि 10 रिंगायावनो सौफैनो थाखाय खावलायहरदों आरो धरना होनाय हाबाफारिया 11 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम जागोन होननानैबो मिथिहोदों जायनाखि आसामाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननाया खेबब्रै खेबबा जालांबाय नाथाय बिटिआरआव खेबसेबो थिसनाखै बेनिखायनो बिटिआरआवबो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखांगोन होननानै बुंथिदों अल बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय मैया सानसेनि गेजेरावनो हाग्रा बिफाननि 3 अफिसियेलफोरा हमजादों 3नि मादाव सासे डिभिजनेल फरेस्ट अफिसार डिएफअ मुङा बिन'द कुमार पायें आरो गुबुन 2 फरेस्टार GD1 मुङा फारियै जैमुल इस्लाम आरो सेहबाज सुल्तान बिथांमोना धुबुरी
फरेस्ट डिभिजननि सिङाव हाग्रा बिफानाव साख्रि मावोमोन। आयेन बेरेखा बाला अन्थाइ रोगानानै लाबोनाय गारिफोरखौ रां लानानै एंगार हरोमोन बिथांमोनहा। बेयावनो बाला अन्थाइ रोगानाय गारिखौ एंगार हरनो थाखाय रां दाबि खालामनायावनो सोलो खालामनानै हमजानो गोनां जादों DFO बिन'द कुमार पायेंजों लोगोसे सानै फरेस्टार GD1नि मावथि जयमुल इस्लाम आरो शेहबाज सुल्तान बिथांमोनहा। सानै फरेस्टार जयमुल इस्लाम आरो शेहबाज सुल्तान बिथांमोनहा DFO बिन'द कुमार पायेंनि जानानै रां लादोंमोन। बेयावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजानो गोनां जादों बिथांमोनहा। गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनायाव फिन सासे बर' सुबुंनि अबथिरायै जिउ खहा जानाय सुबुङा तामुलपुरनि थागिबि खगेन बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। न'खरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 20 अक्ट'आवसो महाराष्ट्रआव खामानि मावनो थाखाय माखासे सुबुंफोरजों ओंखारलांदोंमोन बिथाङा। नाथाय न'निफ्राय ओंखारलांनायनि उननिफ्रायनो कल हरबाबो सावरायनो मोनाखैमोन बिथांजों। उनाव सानब्रैनि उनावसो महाराष्ट्र पुलिसनिफ्राय न'खरनिसिम कल हरनानै मिथिहोहरदों दि गोथै देहा मोननाय जादों आरो गोथै देहाया सोरनि बेखौ सिनायनो थाखाय सावगारि हरनायावसो सावगारिखौ नायनानै हमदांनो हादों बिथाङा तामुलपुरनि थागिबि खगेन बर' होननानै। नाथाय मा जाहोननि थाखाय आरो माबोरै बिथाङा थैनो गोनां जाखो बेनि सोमोन्दै न'खरनिफ्रा मिथिनो मोननाय जायाखै आरो बिथांनि गोथै देहाखौबो महाराष्ट्रनिफ्राय लाबोनो हायाखै होननानै दुखु फोरमायथिदों न'खरनिफ्रा। फोरमायथिनो गोनांदि बर' सुबुंफ्रा गुबुन जायगायाव थांनानै गोबां आलाय सिलाय बेबायदिनो बुथार जानो गोनां जायो। बावैसो सान सिगांबो गुवाहाटियावनो सासे बर' सुबुङा इनायै बुथार जानो गोनां जादोंमोन। गुवाहाटियाव राजा नार्जारि मुंनि सुबुंखौ खास्रि बिस्रि इनायै बुथारनाय जाथायखौ जों नुनो मोननाय जादोंमोन। जाय जाथायखौ लानानै थैनाय राजा नार्जारिनि बिमायाबो जोबोद दुखु मोननायखौ फोरमायथिदोंमोन आरो सोरखारनिसिम थार बिजिरनाय नांगौनि थाखाय खावलायहरदोंमोन। जाहाथे दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदोंमोन राजा नार्जारिनि बिमाया। बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय। दैदेनगिरिफोरनि बिसायख'थिनि समाव हेलिकप्टार बिरहोनाय अदेबानि हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंनो थांनाया गोनांथार बायदिसो। नाथाय सोरखाराव गैया, बेनिखायनो रांबो गैया। अब्लाबो बाखियावबाबो हेलिकप्टार बिरहोगोन हाग्रामा महिलारिया। बिसायख'थिनि समाव बाखियावबाबो हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंनो थांगोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बिजनी बरपेटाराव मानास सेरफां ब्लक कमिटि BPFनि बानजायनायाव BPF दोला जयनिं हाबाफारि खुंदों, जेराव 2000नि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BPF दोलाव हाबफैदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय BPFनि जयनिंआ नंखाय। BPFनि खाखौनो BPFआव जयनिं जानाय दिन्थियो होननानै प्रमद बर'आ अजद होदों। बेनि सायावबो हाग्रामा महिलारिया फिननाय होदोंदि हाबफैग्रा रायजो राजाफोरनावनो सोंनानै नायनो हागोन सोर बबे दोलोनिफ्राय फैदों। प्रमद बर'नि बायदि आर्टिफिशियेल जयनिं नङा। प्रमद बर'आ गावनि मिथिङाव हाजिरा होगोन होननानै बाक्सा, अदालगुरि, श्रीरामपुर बायदिनिफ्राय मानसि लानानै फैयो, नाथाय हाजिराखौबो होआ। बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होगोन होननानै मानसिफोरखौ लानानै फैयो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे BPFनि मिथिङाव थाङोब्ला रां मोना, न' मोना, बेफोरबायदि खालामबाय थायो, अब्लाबो लाखिनो हायाखै। BPFखौ मोजां मोननानै गोबां सुबुंफोरा ओंखारबोदों होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेल मिटिंफोराव माइक्र' फाइनान्स कम्पानिफोरनिफ्राय लन लानाय आइजोफोरनि लनखौ रेहाय होनाय जागोन होननानै गोबां खेब बुंबोदों। बेनि उनावबो तामुलपुरनि नावकाटा जाब्रांपारा ओनसोलनि फ्राय 2000सो आइजोफोरनिसिम माइक्र' फाइनान्स कम्पानिनिफ्राय लन सुख'यैनि थाखाय नटिस फैदों, जायखौ लानानै खुद्रिदों गोबां आइजोफोरा। माइक्र' फाइनान्सनि लनखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बायदि जाहाथे सुख'नानै होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामदों बिथांमोना। जायनाखि 31 मार्च 2021 मायथाइनि सिगां लन लानाय आइजोफोरनि लनखौ सुख'नो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन। नाथाय आइजोफोरा 2020 मायथाइयावनो लनखौ लादोंमोन, अब्लाबो बिथांमोननि लनखौ दासिमबो आसाम सोरखारा सुख'नानै होआखै। जायनि जाहोनाव माइक्र' फाइनान्स कम्पानिनिफ्राय नटिस फैनायनि अनगायैबो मानसिफोरा फैनानै केस होनो हुमखि होफैयो। बेनि थाखायनो माइक्र' फाइनान्सनि लनखौ सुख'नानै होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों गोबां आइजोफोरा। बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गुवाहाटिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरखौ मान बावनानै मुंख्लं सान फालिदों। बिथांमोनहा बे गोथार सानाव बाहागो लानानै बुंथिदों दि रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावफोरा जोंनि बर' हारिनि गिबि मुंख्लं। बिथांमोनहानो बर' हारिखौ दाजेनलांदोंमोन। बेनिखायनो बिथांमोनखौ अराय सम मान बावनाय आरो सिबिनाया जों बयनिबो बिबान।
आरो बिथांमोनखौ मान बावनायजों लोगोसे बिथांमोननि नखरफोरा मा थासारियाव दं बेखौ खौरां लानायाबो जोंनि बिबान। बेनिखायनो फैगौ दानाव मिरु आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मुंख्लंफोरनि नखर नखर गिदिंनानै खौरां लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरमायथिबावदोंदि रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायाव 1974 मायथाइयाव सा 16 मुंख्लं जादोंमोन। बिथांमोना बुंथिबावदोंदि बर' बिजोङाथ' खैफोदाव गोग्लैखाबाय, नाथाय बिजोंजों लोगोसे बर' रावखौबो फोथांनानै लाखिनाया जोंनि बिबान। गुवाहाटियाव गोबां बर'फोर दं जायफोर बर' रावखौ रायज्लायनो रोङा। बेनिखायनो गुवाहाटियाव बर'फोरनि गेजेराव बर' रावखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों मोनसे सांग्रांथि होनो थाखायबो गुवाहाटियाव मोनसे गेदेर हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय। सोलिफुबाय थानाय एशियान गेम्स 2023 आव भारतआ दासिम गासै 25 मेडेल देरहासारनो हाबाय। 25 नि मादाव 6 सनानि मेडेल, 8 सिलभार मेडेल आरो 11 ब्रन्ज मेडेल। बयनिख्रुइबो बांसिन चाइनाया मेडेल देरहासारनो हाबाय, गासै 167। बेनि मादाव 90 सनानि मेडेल, 62 सिलभार मेडेल आरो 26 ब्रन्ज मेडेल। चाइनानि उनाव दङ रिपाब्लिक अफ करिया, गासै 86 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 24 सनानि मेडेल, 23 सिलभार मेडेल आरो 39 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ जापान, गासै 78 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 18 सनानि मेडेल, 30 सिलभार मेडेल आरो 30 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ उजबेकिस्तान, 31 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि मादाव 6 सनानि मेडेल, 10 सिलभार मेडेल आरो 15 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव भारत। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मटरसाइकेल बा स्कुटि बायनो मिजिंथिनाय बिथांमोननि थाखाय फुजानि स्पेशल अफार फोसावदों। मेगालन मेला खुंनो आखायाव लादों बागुरुम्बा टिभिएस श'रुमा। नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटि बायोबा खम रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटियाव फुल टेंकि थावजों लोगोसे गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। आरोबाव मोनसे खोथाखौ नोंथांनो मिथिहोनाया गाहाम, नोंथाङा जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ बागुरुम्बा टिभिएस श'रुमावबो सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा बांद्राय सानबाय थानो नांला, गोख्रैनो बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'सिम लानानै फैनो हागोन। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 7006132259 नङाबा 8638131734 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।